डायनासर। गोबां सुबुंफोरानो बे डायनासर मुंखौ खोनाबाय जानो हागौ, नाथाय मोनथिया दि बियो बे बुहुमनिफ्राय बोरै गोमालांखो। गोबां खौथि बोसोर सिगां बे बुहुमाव डायनासर मुंनि मोनसे हारिनि जिबफोरा जिउ खुंबोदोंमोन। बिसोरो नुनायाव जोबोद गेदेरथार महरनिमोन, जाय समाव सुबुं एबा मानसि हारिनि जोनोमानो जायाखैमोन एबा गैयामोन। बिसोर डायनासरफोरनि गेजेराव माखासेफोरा बेदर जाग्रा आरो माखासेफोरा बेदर जायैमोन एबा निरामिसमोन। बिसोरनि गेजेरावनो माखासे डायनासरफोरा गां गोनां एबा बिरनो हागौमोन आरो माखासेफोरा गां गैयामोन, जाय हायावनो बेराय बेराय थायोमोन। आरोबाव माखासेया बिसोरनि गेजेराव जोबोद हिंसा गोसोनि एबा रागा खरा डायनासरमोन आरो माखासेया माहि आखुनिमोन। गोबां खौथि खौथि बोसोर सिगां बे डायनासर मुं हारिनि जिबिफोरा बै जायगायावनो जिउ खुंबोदोंमोन, जेराव दासिम सुबुं माहारिया जिउ खुंबोगासिनो दं। बे डायनासरफोरा गिदिरथार महरनि जिउआरिब्लाबो बिसोरो बिदै दैनानैसो फिसा जोनोम होग्रा आखुनिमोन। बेबादिनो खौथि खौथि बोसोर सिगां बे डायनासरफोरा बे बुहुमनि बिखायाव जिउ खुंबोदोंमोन आरो बै समाव फारफ्रोमथिंबो बिफां लाइफां, समायना थाजिम थासारिमोन। दैमा दैसानि दैफोरा लैथो फारसे आलो आलोयै बोहैलांदोंमोन। डायनासरफोरा मोनथिगौमोन दि माब्ला मा समाव खैफोदा बबेथिं फैगोन, नाथाय बिसोरो नैबे बाथ्राखौ मोनथियामोन दि जे बिसोरनि फारसे मोनसे गेदेर खैफोदा बिखा फोरदानना फैगासिनो दं। अब्लासिमबो थासारिया फारफ्रोमथिंबो थाजिम आरो गोजोनमोन। नाथाय सोंथिया बेनोदि आलो आलोयै जिउ खुंबोनाय डायनासरफोरा बे बुहुमनिफ्राय बोरै जोबलांखो? बे गासै बाथ्राखौ मोजाङै मोनथिनो थाखाय जों जोंनि गोसो आरो मेलेमखौ खौथि खौथि बोसोर सिगां समाव थिनहरनांगोन। बेबादिनो मोनसे समा ओरैबादि फैबायदि जाय जोंनि बुहुमनिफ्रायबो गोजौआव थानाय अख्रांखौबो सोरखिलांना, जेराव ग्रह ग्रहसा एबा स्पेसआव जाय एस्ट्रयडफोरा दावबायो, बेनिनो मोनसे गेदेरथार महरनि ग्रह एबा एस्ट्रयडआ जोंनि बुहुम फारसे गोबां गोख्रैथिजों आवगायबोयो, जाय माउन्ट एभारेस्ट हाजोनिख्रुइबो गेदेरथार महरनि। बे ग्रह एबा एस्ट्रयडआ गोबां गोख्रैथिजों आवगायबोना मंगल ग्रह आरो बृहस्पति ग्रहनि सेर एबा जिंजों गोख्रैयै दावगालाङो। बेबादिनो जोबोद गोख्रैथिजों आवगायबोनाय बे गेदेरथार महरनि ग्रह एबा एस्ट्रयडआ अखाफोराव सौग्रावफैयो, जेराव मोनसे गेदेर महरनि सोदोब सोमजिखाङो। बेबादिनो गोबां एस्ट्रयडफोरा बुहुम फारसे आवगायबोयो आरो अखाफोरजों सौदावना फिसा फिसा गुन्द्रायाव बायफ्लेयो। जाउनाव अखाफोराव गेदेर फिसा महरनि गोबां हाखरफोर सोमजियो। नाथाय बे गेदेरथार महरनि एस्ट्रयड एबा ग्रहआ अखाफोराव सौग्रावब्लाबो जेबो जायाखिसै। माखासे फिसा फिसा गुन्द्राल' बायफ्लेना बियो सिदायै बुहुम फारसे अर जोंखांना जोबोर गोख्रैथिजों आवगायलांथारबावनायसै। आरो जेब्ला बे ग्रहआ बुहुमाव आगान होजेनो एबा हाबजेनो, अब्ला बुहुमाव थानाय डायनासरफोरनि मेगना बे एस्ट्रयडनि अर जोंखांनायनि जाउनाव फारफ्रोमथिंबो मोले मोले नुजोबनायसै। आरो बाथ्राया बेल' नङा, खोनासंबावनांगोन। बे एस्ट्रयडआ बे बुहुमाव गोग्लैमारथारनायसै। लगे लगे गोसायै रिंनाय सोदोबजों लोगोसे गेदेरथार महरनि बांग्रि सोमजिखांनायसै। हा बाहागोआ गोसायै एबा खरायै मावखांनायसै। हा सिंनि दैया सा फारसे एबा गोजौ फारसे दावखोनायसै। लैथोनि दैया बुहुमनि फारफ्रोमजोंबो गोसारजोबनायसै। जोबथारनायाव डायनासरखौ नुनायाथ' गोजाननि बाथ्रा, फारफ्रोमजोंबो अर आरो अर, दै आरो दै, ओरैबादि अर आरो दै दि जे सान आरो अखाफोरनि जोंथियाबो उखुन्दै आरो हाद्रिफोरनि जाहोनाव बुहुमसिम सफैनो हायाखिसै। बेबादिनो से बोसोरहालागै बे बुहुमा दैजों लोमसाव जाना फारफ्रोमजोंबो खोमसि आरो खोमसि जाना थानायसै। बेबादिनो दुखुनांथावै डायनासरफोरा बे बुहुमनिफ्राय बेसेबा गोजानाव आनज्रायलांनायसै। अब्ला नुबायना नोंथांमोन बे मिथिंगानि गिख्रंथाव बोलोखौ, जाय जोनोम होनो हागौ बियो सिख'ना लांफिननोबो हागौ। आरो से बोसोरनि उनाव बे बुहुमनि बिखायाव हरखाबै एबा हारसिङैनो गोरलै गोरलै बिलाइफोरजों लाइफांफोरा फिन रज'फिननो हमो आरो लासै लासै बिफां लाइफांफोरा देरबोना बे बुहुमाव गोदान गोदान आरो गुबुन गुबुन रोखोमनि जिब जुनारफोरा हरखाबै जोनोम लाफैफिनो। जानो हागौ बियो गासैबो इसोर एबा आनान गसाइनि लीला। सोर मोनथिनो माब्ला मा जागोन? बेबादिनो इन्टारेस्टिं भिडिअफोर नायनो थाखाय नोंथांमोना बे भिडिअ एबा चेनेलखौ लाइक आरो साबस्क्राइब थारैनो खालामनो दाबाव। आरोबाव लोगो मोनफिनगोन फिनै थाबैनो मोनसे गोदान भिडिअनि गेजेरजों।